আজি বড়ো সাহিত্য সভাৰ ইয়াত স্পেচিয়েল ডেলিগেট সেশন বহি আছে বতৰৰ কাৰণে যোৱাবাৰ ডেলিগেট সেশন কমপ্লিট হোৱা নাছিলে আৰু এইবাৰ ডেলিগেট সেশন বহি আছে আৰু সাহিত্য সভাই বড়ো জনগোষ্ঠীৰ এটা গাৰ্জেন অৰ্গেনাইজেশ্যন সেই হিচাপে বড়ো জনগোষ্ঠীৰ ভাষা সাহিত্য বিভিন্ন সমস্যাবিলাক বড়ো সাহিত্য সভাই যোৱা 60-70 বছৰে এইটো চাই আহিছে তো আজি বড়ো সাহিত্য সভাৰ এই সভাত মোকো অংশগ্ৰহণ কৰিবলৈ আমন্ত্ৰণ কৰিছিলে মই ইয়াত আহি পেলাই খুব মানে ভাল লাগিছে আমাৰ এটা জাতীয় সংগঠন জাতীয় স্বাভিমান সাহিত্য সভা সদায় শক্তিশালী হৈ থাকক আৰু বড়ো ভাষা সংস্কৃতি সদায় আগুৱাই লৈ যাওক সেইটো আমি কামনা কৰোঁ 6.3টো ইমপ্লিমেণ্ট হ'বলৈ গৈ আছে হাইপাৱাৰ কমিটিয়ে ৰিপৰ্ট তৈয়াৰ কৰিছে খুব সম্ভৱ বাই ইলেকশ্যনৰ কেইদিনমান পিছতে এইটো মানে এটা ৰাস্তা ওলাব টিভি চেণ্টাৰবিলাক বহুত জেগাতে বন্ধ হৈ আছে কিন্তু আমি এইটো বন্ধ হ'বলৈ নিদিওঁ সেইটো আমি যি ব্ৰডকাষ্টিং মিনিষ্টাৰক চিঠি পঠাইছোঁ আৰু সেইটো ইয়াতকৈ অলপ বেছি মানে হাই পাৱাৰ ট্ৰেঞ্জিষ্টৰ লগাই পেলাই এইটো ভালকৈ মানে কৰিবৰ কাৰণেহে আমি অনুৰোধ কৰিছোঁ চাওক মোৰ একো প্ৰতিক্ৰিয়া নাই যোন মানুহে কোনোবা শ্বহীদক অপমান কৰিব কোনোবা শ্বহীদৰ প্ৰতি বিৰূপ মন্তব্য কৰিব সেইটোতো অলপ মানে একশ্যন হ'বই চ' এনেকুৱা কৰিবলৈ নাপায় আপুনি কিবা বেয়া পাইছে বেলেগ যুক্তি দিয়ক আপুনি শ্বহীদৰ লগত তেনেকুৱা টুলুঙা মন্তব্য কৰিব বা কিবা কৰিব সেইবিলাকতো কোনো পধ্যে মানে একচেপ্ট নকৰে এইটো गासिबो लासै लासै आं सानो बाहायजालांगोन आरो बे बेलायाव जायफोर जेराव दं बर' मानसिफ्रानो बांसिन माने बिबानखौ लानांगोन आं दिनै स्पिकार हिसाबै आसाम बिधान सभायाव दं बे हिसाबै आसाम बिधान सभायाव आं गावनो दंखाय आं बर' रावखौ बेवहाय इमप्लिमेन्ट माने खालामनाय जाबाय आरो इयुनाव जाहाथे मोजाङैनो बेवहाय बर' रावा सोलिबाय थायो बेनि थाखायबो दा राहाखौ लानाय जादों थिग बेबायदिनो गासिबो जायगायाव जेराव जेराव जोंनि बर' सुबुंफ्रा सोरबा अफिसार जानानै दं माबा मोनसे जानानै दं बिथांमोना जुदि गावबा गाव जायगायाव थानानै एसे जुदि माने बर' रावखौ बाहायनायनि बेलायाव जुदि आरम्भ खालामलाङो आं सानो होनबाना जेरावबो जागोन दा बिधान सभायाव जानाय लोगो लोगोनो गासै सेक्रेटारियेटआवनो माने बर' रावजों जोंनि जिथु आयेन आफाद बा बिधान सभा बेनि गासैबो कारेसपन्डेन्सखौ बर' रावाव गासैबो डिपार्टमेन्टआनो हरनांसिगोन गतिके मा होनो दा आसाम बिधान सभायाव जानाय लोगो लोगो आसाम सेक्रेटारियेटनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि अफिसाव माने बर' ट्रेन्सलेटर माने सुबुं थासिगोन आरो जायखिजाया जिथु कारेसपन्डेन्ट खालामनांगौ दं बा जोंनि आसाम एसेम्ब्लियाव सोंनाय फिननायफोर हरनांगौ दं बेफोरो बर' रावजों बेफोर डिपार्टमेन्टनिफ्राय माने हरजोबनाय जासिगोन अब्ला आं सानो बर' रावा फ्राय गासैबो डिपार्टमेन्टआव लासै लासैनो डिस्ट्रिक्ट लेभेलफ्रावबो माने इमप्लिमेन्ट जाहैजोबगोन क'क्राझारनि टिभि चेनेला ओरैनो रिले माने सेन्टारसोमोन बियो आरो बे जाहैबाय गोदोनि दिनाव जिथु माने एन्टेना थायो बे एन्टेनाया माने मा होनो पावारफुल नङैनि थाखाय जाहाथे दूरदर्शनखौ माने गासिबो जायगायाव नुनो हायो आरो बिनि थाखाय एन्टेनाया टावारा जाहाथे माने बिनि माबाखौ बोना होयो पावारफुल जायो बिनि थाखायमोन बियो दा बेखौ सिफायनायजों जेबो सोमोन्दो गैया अलरेडि क'क्राझाराव मोनसे टिभि सेन्टार गायसननायनि थाखाय भारत सरकारा केबिनेटआव सिद्धान्त लाखानाय दं आरो बर' गोरोबथायावबो बे बाथ्राखौ माने रायखांनाय जादों ओंखायनो आं सानो थाबैनो जुदि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जेरै कनसार्न इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं मिनिस्ट्रि बेखौ माने नारसिनोब्ला आं सानो थाबैनो फुल प्लेजेड टिभि सेन्टारा क'क्राझाराव जागोन गतिके दा जेखौ बन्द खालामनो नागिरदों बियो ओरैनोब्लाबो टिभि सेन्टार नंथ'आ बे टिभि रिले सेन्टारसो आरोखि खिन्थु क'क्राझाराव अलरेडि फुल प्लेजेड टिभि सेन्टार जागोन जिहेतु बर' मिडियामनि स्कुलफोरा जिहेतु जों मिथिगौ आसाम आयेन बादियै 3+1 जिहेतु साइन्स आरो इंराजि आरो लिंगुइस्टिक बाखि फोरोंगिरिफोरा जुदि गभर्नमेन्ट जाबाय बिथांमोना मा मावो नङा बेवहायथ' जेरैबायदि दं बे बर' बिजों होननानैल' नङा गासिबो बिजोङानो एखे माने इम्पेक्ट गोग्लैगोन गतिके आं सानो बे बिथिङाव माने माबाफोर जुदि बिदि जेंना नुजायोबा
एंगार हायै निश्चय बेखौ फोसाबनानै लानाय जागोन गतिके जेफोर जेंना नुजागोन बायदि मोनदों बेखौ जुदि सोरबाया सरकारनो आसि दिन्थिनानै होयोबा बा लिरनानै होयोब्ला निश्चय बिनि सायाव सरकारा बा डिपार्टमेन्टआ फिन नायबिजिरफिनगोन आसामनि गोबां जिल्लाफोराव जिहेतु बाखि थालांनाय फोरोंगिरिफ्रा जिहेतु आफाद दानानै गोबां सोमावसारनायनि लामायाव फैगासिनो दा बेखौ आसाम सरकारनिफ्राय माबायदि जेंनाखौ मावफुंनाय ना आं सानो बेखौ आसाम सरकारा नायबिजिरगोन दा बेनि गोनांथिखौ लानानै बेखौ सिद्धान्त लागोन गतिके दा जिहेतु माने आपत्ति फैबाय बा बेफोरबायदि मोनसे कमप्लेना फैदों थारैनो बिनि सायाव आसाम सरकारा माने सावरायगोन आरो सावरायनानै माने माबा मोनसे थांखि लागोन होननानै आं सानो